खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि बिरसन सरगियारि नोंथांमोनखौ आंनि भ्लगाव बरायनाय थाबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल गाइस स' दिनै फाइनली नोंथांमोनखौ आंनि भ्लगाव वेलकाम खालामबाय बे आंनि फार्स्ट भ्लग जागोन आरोना लोगोफोर फुंनि 3टायाव सिखारनानै ओंखाम संगासिनो जों ओंखाम दालि नोंथांमोना नायनो हागोन नै दाबो सोराङाखै आरोना नैबे जोंनि रुम नोरै दं फुरा रेडि खालामना दोनजोबखाबाय मैया हरावनो बेग स्कुटि बाइक आरो नै बेग मोनसे दंबावो बेयाव ओंखामा रेडि जाबाय जोंनिया लोगोफोर नायदो आइटेम दावदै आरो खाम फ्राय आलु बाथोन दालि थ' गाइस नै गासैबो रेडि जाजोब्बाय जोंना दायो थांनोल'सो नांसिगौ आरो नाथाय नै अखाया मा खालामखो जोंखो 6टायावनो थांनो गोनांमोन 6टा जाबाय अखायानो गारला दा जुथा सुथा गाननानै थांनो हानाय नंला सेन्देल गाननानै थांसै थ' गाइस जों थांनो रेडि जाबाय हेलमेट आरो रेनकट गाननानै लाजोबखाबाय अखायानो दाबो गारनो रोंला गाइस नायदो बाहेरायाव नायलांलाय मा जाबावगोन अखाजों नै रेडि खालामगासिनो आंनाथ' रेडि जाबाय बेगा जोंना Hello guys, bye bye. Assam, bye bye. Bye bye Assam. हालत खराब जाबाय गाइस हालत खराब भैया आप लोग इस बारिश में क्या कर रहे हो जों दायो उदालगुरिनिफ्राय नै नोंथांमोननो लामाखौ देखायनो हायासै मानोना बिराद अखा हाबाय थादों अखाजों सिजोब्बाय नै रेनकट गानना फैदोंमोन थेवबो सिजोब्बाय मा बुंनो दा आरो अखायानो गारला दायो जों उदालगुरि स्टेसनाव नेबाय थादों सासे आदाखौ जोङो अरुणाचलनि टावांआव बेरायनो थांनो नागिरदों दा जोंनिया डेट सेलेक्ट खालामनायानो बिराद बोरैबा जाबाय आरोना माने अखा बोथोर माने दिनैसो डेन्जार हादों अखायानो जों फैनो गोनाङावसो मा खालामनो आरो फायबाय अखा हाबाबो थ' गाइस नै जों दा भैरबकुन्दनिफ्राय एसे बारबोबाय जों अनलाइनाव पारमिट बानायनो हायाखैमोन नालाय बेनिखायनो अफलाइनावनो बानायनो नागिरदों बे पारमिट बानायग्रा अफिसाव दङ अरुणाचलनि मा अफिस जायोथाय बिदियाबा खानायाबो सेस अखा हानानै सिजोब्बाय लोगोसेया आरो इथिं बेयाव बानायगासिनो पारमिट भिउ एसे नायनानै लादो गाइस नैबे जाबाय बालिमु नोंथांमोनखौ लामानि भिउखौ देखायनो हायासै अखा हानायनि थाखाय आरो आंहा गप्र' गैया नालाय मबाइलजोंसो ब्लग बानायदों दुखिया मानसि गप्र' लानो हाया दायो माबायदि मोनदों बुंलाय माहाय पारमिट मोनाखै गाइस बनायबाय थादों पारमिट मोनखांबा मोनहैसिगोन दिनै जों डाइरेक्ट टावां थांखाया दिनै जोङो दिराङाव थाहैग्रोगोन जों मैया नङा दाखालिबो आं मोनसे ब्लग बानायदोंमोन नाथाय बेयाव माने केमेरायाव आं बुंनो हायाखैमोन लाजिनानै जोङो टावां थांनायनि सिगां हिरिम्बा बाथौ मन्दिराव फुजा खालामहैदोंमोन आरो खुलुमहैनायमोन बोर बिहैनायमोन पारमिट मोनबाय जों गाइस दायो गेटआव एन्ट्रि खालामनोसै ओमफ्राय थांसै होलांबाय थादों लामायाव कमेन्ट्रि खालामनो हानाय नङा मानोना गप्र' गैया आरो माइकबो गैया ओरैनो भिउखौ आं दा देखायनोसै अखा हायाबा जोंनि गारिनि सेटआपखौ मोजाङै नायना लादो
नायनोसै स्कुटि टावांसिम थांनो हायो ना हाया सेला पासाव डेन्जार बरफ गोग्लैगासिनो बेनो जोंनि पारमिटआ मेगि जागोन बमदिलायाव फायगोन फै डेन्जार गोजौ मोनफैबाय जों नै नायनोबा नैथिं नायहर र' नै बे आरो ओइथिं बहुद गाहायाव थाबावबाय बेयाव नुवाखैलै जोमैयाव दङ जों गाइस जोमैयाव जोमै सिङाव आजा Working area danger. Yes, bro. Kayaknya. Singaw tangan. Yang lain. Gini. Istina menggunakan apa? Guys. Yang ada bunyi mesa sampai macam. Oi! Dari kono itu. Ini kan itu. Wow, lama kan kita. Oi, ini kan itu beda sini ke. Otomatis.
Bidik mahay दै थानायाबो मोजांसो हाब्रु थानाया हामाद्राय Coba ada. Besi दैमा बारनाय आगैलाय जारि yang somau bojoं थांनो नों Lama ya. Oka bothोराव daw guys daw गोजांजोब्बाय गाइस हा डेन्जार जों माने अखानि सिङावनो दोङो जोमैनि सिङावनो बैसो गोसोंनि रखदायनि इदि जायो नामा होननानै आप लोग कहाँ से हो यहीं पे असम अच्छा यहाँ पे मौसम ऐसा रहता है क्या यहाँ पे ऐसे रहेगा अभी ठंडा गर्म सीजन घुस गया ना अभी पानी का अच्छा सेस गोजांजोब्बाय हम लोग तवांग नहीं सासे लोकेलजों रायलायबाय थादों जों डेन्जार आखाइ साखाइ सुहाबजोब्बाय अखा हानानै आखाइनि मुजाबो गाननो हायाखै जुथाबो गाननो हायाखैमोन दायो जुथा सुथा सोना लाबाय जों पुरा गुसु सुहाबजोब्बाय दा जों नै फिनाव मा गामि होनदोंमोन टेनजिंगां गामियाव दसे रेस्ट लाथ'दों मेगिखौ जाखानोसै दां माथियावनो जाखानोसै काप मेगि काप नुडल्स लानानै फैनायखौ दै गुदुंदो होनानै जानोसै जागोनलै saya sekarang ya
view naik guys, view. Back camera ke lah. Itu tasnya le. Nai. Wow. नैबे बुस्थुखौ लेन्डस्लाइड माने अन्थाइ गोलैनो थाखाय होदो आरोना मिथिया इन्दां डेन्जार मोजां दैखौ नाहर दैयाबो डेन्जार साफा वाव फट' लानोसै जों दसे नोंनाव मोना नायबाय थादो Spung? Boro? Oi ba? Dua ini sing lagi. Dirang moncingin guys, Dirang. Bomdila baru baik. Bisa foto ladang nih. Zoomai iting. Ada iting. God, मोजां न'फोर जागाफोर दोङो. इथिंबो नै जोमै. आरो 20 किल'मिटारसो बानो मोनहैसिगोन. खानायाथ' सेस. गलांजोब्बाय हेलमेट गाननानै. रायलायबानो बुंनांगौयो. Ora deh. Wow, tangguh. Picidok. Zageng menwai zageng. Bomdila, ceng. Mulina. Geba siya jangan dokon dia. मोनफैबाय Dirang. नैबेनो जोंनि हमस्टेया गारिखौ पार्क खालामबाय नैयाव भिउआ गाजाथारलै नैथिं नायनो हागोन नै थ' गाइस जों दिनै मोनफैबाय Dirang मोनफैबाय गाबोन आरो टावां थांगोन सेला पासाव डेन्जार बरफ गोलैगासिनो बे बरफखौ जुदि बारनो हायो होमबासो थांगोन आरो बारनो हायाबाथ' थांनो नायनोसै मा जायो ट्राइ खालामसै खानाया सेस जाबायलै नै जोंनिया हमस्टेया रुमखौ नायनानै लादो नैथिं दङ सफा सेस ओमफ्राय जों मा खालामखो नै सफाखौ मालानो फुल बेयाव दङ आयना ओमफ्राय नैथिं दङ भगबाननि पिक्चार शिब बाबा
आरो नै बेड गंसेयाव सानै उन्दुजागोन बेयाव टेबोल सोरबाफोर ब्लगार दङबा बेयाव लेपटप दं लाबोदोबा दोननानै इदिट खालामनो हागोन आरो नैथिं दै बथल गंनै दोङो जोंनो साहा फैबाय नै मोनफैनाय लोगो लोगो डेन्जार लामाथिं फैबाय जों खिन्थु दिनै फार्स्ट टाइम फार्स्ट माबा जोंनि फार्स्ट ट्रिप टावां थ' गाबोन नायनोसै टावां थांनो हागोन ना हाया न'आव कल हरदों आंबो रायज्लायहरनोसै दे लोगोफोर बाय बाय दिनैनि ब्लग नायनानै मादि नांखो कमेन्टआव होदो लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब साया गोथाव हाय गाइस दिरां टाउन गिदिंनो फैदों जों नै दिरां दिजं दैमाया डेन्जार साउन्ड जादों माथो टाउना फिसासो जों गोदोर नङा दिरां गेट दिरां टाउन नाइट भिउ ओमफ्राय नै जोंनि आइथिं फट' सेसन सोलिगासिनो ओमफ्राय दा दिनैनि ब्लगखौ नायावनो दोनथ'नोसै बाय बाय